खलथा गरमफोर रेप खालामनो नामा सावथुन बे रिलिज जाबाय नोंथाङा माबायदि एक्साइटेड बिराद मोजां मोनदों दिनै बिराद लैहोर मानसिफोरा नायनो फैदों जों जेसेबांखिनि एक्सपेक्ट खालामदोंमोन बिनिसाय बांसिन मानसि जादों माने जायगा होख'हायि मानसि जादों माने जों जिबायदि सानदोंमोन जिखिनि मानसि जागोन सानदोंमोन बिनिख्रुइ बांसिन मानसि जादों नोंथाङा मा रल लादों आं एक्चुअलि कमेडियान रल लादों एबार कमेडि आरो माबायदि कमेडियान खालामदों कमेडि होनोबा जोङो माने गामिनि सासे आङो सेंग्रा आरो आं माने जोङो मा खालामो हौवाजों हौवा गोसोथालायो माने हिजिराखौ आं गोसोथोयो आरो बेबो आंखौ गोसोथोयो जाय बुस्थुआ जोंनि समाजाव जानो हाथो बे बुस्थुखौ जों देखायदों आरो मानो होनबा बे बुस्थुआ जोंनि समाजाव एक्सेप्टेबल नंखाया थ' बे बुस्थुखौ देखायदों आरो जोङो नोंथाङा बे बोसोराव मा फिल्माव आगान होदों आं देग्लाय बुंनो थाङोबा एकदम बावैसो बिराद माने धौ जाहुजों लकेल कंफु थ्रियाव आसामिस मुभि बेयाव खामानि मावदों बिराद मोजां सोलिगासिनो दं बर्थमान मिथिनो मोनदों गोबां खम बाजेटावनो दिहुनदों बेखौ ओरैथ' खम बाजेट नङा दा केनि बुंनाय बायदिब्ला कस्टिमावनो 50 एलसो थांदों बाखि पस्ट प्रडाक्सन खामानि आरो माखासे डिस्ट्रिबिउटरनि आरो माखासे पाब्लिसिटि गोबां थांदों माबायदि अनसायदों रायजोफोरा अनसायदों आसामनि मानसिफोरा गोबाङानो मोजां मोनदों गोदो लकेल कम्पु 1, 2 बिदिनो 3खौबो गोदो जिबायदि अनसायनाय मोन्दोंमोन देग्लायबो 3खौ बहुत अनसायदों आरो गोबां मानसि नायगासिनो दङ दासिमबो रायजोफोरा आंनि जायफोर लोगो बिसोरबो सम दिहुननानै आं नायथो बेखौ आं आसा खालामदों आरो मा रावजों दिहुनदोंमोन लकेल बे हारसायावनो दङ आसामिसाव बेसेबांसो सम नांबाय बेखौ दिहुननायाव गोबाव जादों जायखिजाया जोङो माब्लानिफ्राय खालामदोंमोन होनोब्ला थांनाय बोसोरनिफ्रायनो खालामदोंमोन बेनिफ्राय एक्जाक्ट डेटखौ बावबाय कमप्लिट जानायखौ एसे बावबाय आरो थांनाय बोसोरनिफ्रायनो 2023निफ्रायनो खालामनाय जादों आरो शुटिंखौ देग्लाय आं आगान होदों आं मोजां मोनदों मावनानैबो अनसायनायबो मोनदों आंनि लकेल कंफु थ्रियाव आंनि रला जाहैबाय आंनि मुङा डेभिड अर्गा गांग्लारि ओमफ्राय सर्टकाटआव गासैबो अननानै दगदा होननानै मोनथियो आरो सिनेमायावहाय माने रायजोफोरा नायबानो जाबाय बहुद मोजां मोनगोन আচ্ছা আং ডায়লগखौ होनोसै বয়স আৰু এনালাইজ কৰিব নালাগে সিহঁতক স্বৰ্গত পঠাই দে স্বৰ্গ ৰাইজ দিম স্বৰ্গীয় ৰাইজ দিম थैसाम 2 दङ बेबोथ' बिराद मोजां जादों सिनेमाया रायजोफोरा नायब्लानो जाबाय थैसामथ' अलरेडि बहुतखिनि खामायबायानो अलरेडि आं मिथिनायाव एक्सन बेस सिनेमा मोजां जादों जा रबिन नार्जारिनि सिनेमा डायलगाव बे अरुणाचल एरियायाव बे रुबुलजों फेरफेरनो हानाय रावबोनिबो खिबु दं गैयाब्रा तहती मुख 4 বছর জেলৰ ভৰালি ओके মোৰ আধা আধি বিজনেছ খাই পেলালি চলেগা 4 বছৰ মই লিলিমাই কৰিব নোৱাৰিলো ও বি চলেগা কিন্তু 4 বছৰ মই গাহৰি মাংস খাবা নাপালো ও একদম নেহি চলেগা